दिनै इभिनिं जादों ओमफ्रायो बार बारदों गुसु गुसुनो बे समाव आङो नैबेखौ खालामनो सानबाय आंनि बाबुनि फेभरेट पास्ता नायदो लोगोफोर आं माबादि बानायो। हेलौ लोगोफोर, वेलकाम टु माय इउटुब चेनेल। आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय थाबाय। आंनि बाबुआ दिनै होनदोंमोन पास्ता जागोन होननानै, बावखाय आङो पास्ता बानायनो रेडि जाबाय इभिनिं समाव। ओमफ्रायो आं बेखौ पास्ताखौ बानायनायनि सिगाङावनो आं बेखौ मोनसे काप लाबाय, कापाव लानानैहाय आं बेखौ मोनसे जखा लाबाय। जखा लाबाला माने समान समान जायोना, दै होनाय आरो बे रुनाय आरो बेखौ दै गारनाया समान समान जायो, माने गेफेबो जाया। बावखायनो आङो कापाव लानानै बेखौ आङो समान जखा सुबाय आरो नैबे आङो पेनावहाय बेखौ बयल खालामनो थाखाय आङो फ्रेस दै लाबाय। बेयो जेब्लायबो लोगोफोर बयल माने रुनाय दा, रुनानैसो संग्रोनांगौ, रुग्रोनानैसो संनांगौ। रुनानैहाय संबोला जाबादि मोजां जायो। ओमफ्राय डाइरेक्ट बियो मालाबाबो जाजाया, ओरैबायदि अन्थाइ बायदि गोरा जाखायो आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ जानो हागौ, आं एक्सप्लेन खालामाबाबो अब्लाबो आं खोन्थाहरबाय लोगोफोर। ओमफ्राय बे जाग्राखौ आंबो बिराद बादि गाहाम मोनो। ओमफ्राय बेजों लोगोसे बाबुआबो आरो आंबो जागोन। ओमफ्राय आंनि बोरायाथ' माने हस्पिटालावसो नालाय बे जाया, ओमफ्राय न'आव बाबु आरो आं जायो। ओमफ्राय जों एसे बानायहरबाय आरोना। ओमफ्राय बेयाव आङो सामब्राम हानानै लाबाय, सामब्राम गोजा, ओमफ्राय फानलु होआखै आरोना। आंनि बाबुआ फानलु जानो हाया, बावखायनो आं लास्टाव ओरैनो गथासो होयो। ओमफ्राय नै आङो बेबायदि फ्राय खालामनानै लाबाय सामब्रामजों आरो जिरा गथाजोंहा। ओमफ्रायो जास्ट आङो फानलुखौ आं जानो थाखाय आङो गथासो होदों, मानो होनबा बाबुआ फानलु जानो हाया। ओमफ्राय खाथियाव दुधबो बाबु मोनखांबाय लोगोफोर, मोनबाय माने केराहिनिफ्राय आङो बोस्लायनानै नैबे आङो प्लेटाव लाबाय। नायदो लोगोफोर जाबादि मोजां मोनदोंना, ओरैबादि गुरैनो। ओमफ्राय फ्राय जाबाय आरो बियो। ओमफ्राय साइडआव आं फानलु लादोंना, बेयो माने ओरैनो जास्ट आं बेखौ गथा होदों। आं गोसो जायोब्ला एसे जागोन। ओमफ्राय आं थाइनै होदों आरोना, थाइनैखौथ' जानो हाया, जाबादि फानलु गोसा नांखायो। दायो आङो बाबुजों लोगोसे मोनसे रुमाव फैबाय बाबुखौ जाहोनो होननानै। ओमफ्राय आं लासै लासै जाहोनोसैलाय। लोगोफोर मोनसे खावलायनाय, नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोनथोंसै।